तामुलपुर दखरा एबसुनि 36थि थांनाय जखनथाइ खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थियालाइखौ गायसनबाय। फैगौ डिसेम्बर दाननि 25 आरो 26 खालाराव साननैनि हाबाफारिजों तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सोनाब तामुलपुर दालाय एबसुनि बेन्दोंआव थानाय तेतेलिगुरि कालाकुसि श्री श्री लक्ष्मी माइनाव गेलेग्रा फोथाराव 36थि थान्दै जखनथाइखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। दिनै बर' हारिनि बाथौ धोरोमनि आरज गाबनानै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। बे गाहाय खुन्थियाखौ गायसनना होयो दाराङाजुलि बिटिसि बिएफनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिया। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइनि आफादगिरि फनिन्द्र नार्जारि, तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि बिमल बर' आरो दखरा आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसेनो बे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो समाज सिबियारि रायजो राजाफोरनि मददजों दिनै गाहाय खुन्थियालाइखौ गायसननाय जायो। मख'नो गोनांदि तामुलपुर दखरा एबसुनि 36थि थान्दै जखनथाइखौ बे बोसोराव गेलेमु बादायलायनाय, थुनलाइ बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय, आइजोफोरनि सावराय मेल, सोलोंथाइ जथुम आरो गेवलां मेल हाबाफारि लानानै साबना हामनायै खुंफुंनो हागोनखौ फोरमायथिदों दखरा एबसुनि आफादगिरि बिमल बर'आ। फरायसा आफादनि 36थि जि जखनथाइ बेखौ सोनाब तामुलपुरनि प्राइमारियाव तेतेलिगुरि जायगा होननाय मोनसे गामियाव लानो नागिरदों। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 36थि जखनथाइ फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 25 आरो 26 बे साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादों। बेवहाय जों हाबाफारि बायदियै गिबि सानखालि रनाल्ड'नि मुङै भलिबल लानाय जादों। नैथियाव जोङो काबादि लानाय जादों। ओमफ्राय गोबां खेला लानाय जादों। बेजों लोगोसे नेक्स्ट खालि जोबथा हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जि फरायसाफोरखौ सावरायमेल मोनसे लादों। बेजों लोगोसे जिल्ला एबसुनिफ्राय लानानै मिरु एबसुनि आफादगिरि बिथाङा फैगोन। गेवलां मेलाव आफादगिरि महरै जोंनि मिरु एबसुनि आफादगिरिया बाहागो लागोन। बेवहाय गोबां सावरायनो गोनां दङ। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानाय जिखिनि माखासे सावरायनो गोनां बेखौ लाना फोसावगोन। ओंखायनो फैबाय थानाय समाव जिखिनि खामानि मावनो गोनां दङ बेफोरखौ मावलांगोन होननानै जों थि होनाय जादों। बेखिनि एजेन्डाखौनो लानानै जों तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि साननैनि हाबाफारि लानानै बेखौ खुंनो जादों। गिबियावनो आंनो तामुलपुर आनसलिक फरायसा आफाद आरो सोनाब तामुलपुरनि फरायसा आफादनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावबाय जे तामुलपुर आनसलिक बर' फरायसा आफादा सोनाब तामुलपुर बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव जे बे तेतेलिगुरि कालाकुसि लखियारा माइनाव खेत्रआव जे रायदाव आफादनि जायगा होयो। बे जायगायाव जोङो साननैनि हाबाफारि लानानै 25 आरो 26 डिसेम्बराव जोङो जेसां हागो गाजा गोमजायै जोङो कालारफुल खालामनो नाजागोन। दिनै गिबि हाबाफारिमोन खुन्था गायसननाय। बेवहाय जों गिबियावनो जों मिथिनो मोनबाय जे जोङो मोजां जाफुंनांदों। लोगो लोगो जोंनि बे ओनसोलनि आरो फरायसा आफादनि गासै मावथिफारिफ्रा जे नुजाथिनानै जोंखौ गोग्गोमै हेफाजाब होदो। जों आसा खालामो जे बे ओनसोलाव जोङो थोब्लिब मोब्लिब खम बर' मानसि दङबाबो जोंनि गोसोफोरा बर' हारिनि थाखाय गोख्रोंखा आरो जों उनावलागै थागोन। जोंनि गथ' गथायाबो जोंनिया गोसोफ्रा खौसे जाना दोङो। जोङो मोजां खुंनो हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय नाजागोन आरो जों बे साननैनि हाबाफारियाव जेसेबां हागौ जों एसेबां निक्लिन हिसाबै जों मावलांनो नाजालांगोन आरो रायजोनिबो जोङो हेफाजाब बिस्रायबोनाय जाबाय। बयबो बर' फरायसानि बा बर' हारिफ्रा जे जोंखौ खौसेथि हेफाजाब होगोन होनना आसा खालामनानै जों बे बिबानखौ लानाय जादों आरो मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो नाजागोन। दिनै गिबि हाबाफारिमोन जोंहा बर'फोरनि जों जिहेथु बाथौजि मानसि बांसिन दङ जोंनि बे ओनसोलाव जोङो मंगलबार सानखौ लादो। मंगलबार सानखौ जोंनि बाथौजि मानसिफोरा जे गोथार सान होनना हमना लायो आरो बे लेखायै जोङो दिनै बे खुन्था गायसननायाव जोंहा
कुमारिकाटा दरंगाजुलिनि MCLA बिजित मानगोनां बिजितगिरा बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बे लेखायै बिथाङाबो जोंखौ सहयोग खालामनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंदो दा बिथांनिसिमबो जोंनि बे रायदाव आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आफा इसोराबो बिथांखौ जे सोलेरखौ मोजाङै लाखिदो होननानै जों आफा इसोरनि खाथियावबो आर'ज गाबनाय जाबाय।